बालाजान थिनालि बर' अनसाय आफादनि बैसागु बाथि बैसागु फालिनायावहाय गेलेनायफोरखौहाय आं दिनै भिडिअ खालामनानै नोंथांमोननि सिगाङाव लाबोनाय जाबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबा लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामदो। माने जोंना फ्लेग हस्टिं खालामनायनि उनावहाय गासैबो खेला दुलाफोरखौ होलांजोबनाय जाहैबाय। थेंकिउ उनाव नायलांदो नै दा मिउजिक शेयार जाबाय। मिउजिक शेयारनानै बेखौ गासिखौबो बेवहाय होजोबनाय जाबाय गोजोन्थों। दा बियो बिहामजो पार्टिनि बिहामजो हानजा ओमफ्राय सिख्लाफोर सानैसो दंदेरो आरो बिहामजोफोरजों फावसायनायफोरखौ थाल ला लाइमोन हानजानिसिम गुरै खावलायनाय जादु खेलायाथ' लासै लासै नङा एसे खरा खरा जानांगौ। Bener kan lain ngapain nama jatuh kalian itu nama बिसोर जाबाय मावना गामियावहाय दिनैहाय सासे मानसिनि न'खराव आखाम सोनायनि माबा दङ प्रग्राम दङ ओंखायनो मानसिफ्रा दिनै खम जायो आखाम सोनायबो फालिनाय जादों बे ओंखायनो मानसिफ्रा दिनै खम जाबाय। रावबो नुवाखै ना मारै जाखो दे जाबाय दे फावसायदों नैबे बाजैया फावसायदों मोना दे दंबावो फार्स्ट सेकेन्ड दंबावो मोनसे खमाय आखाइ खबनानै हो रायजो नोंथांमोन बयबो गोबारै आखाइ खबनानै हो जाबाय लाहे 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 बेयावनो सोनानै लाबोनांगौ इया बेग हेड करि आरोबालाय बम आइ डोन्ट नो बम लास्टो हा सोनाय जादों नोंथांमोना रेडि दं खयथा खुन्दुं माबा दं बिजि दं सानखा 1 2 3 4 5 6 7 8 9 1 2 3 4 5 6 7 रेडि नोंथांमोन रेडि रेडि ना 1 2 3 खारलाय नाङा लासै लासै थाबायलांबानो जायो आखाइ हमनानै हो रायजो नोंथांमोन बयबो गोरायै आखाइ खबनाया खम जानो नाङा नै दालाय माथो जाबायबो बेलाय फैलाय दे माबा सोनानै फैदो नै सासे फैदो खारदो लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामदो गोजोनथोंसै।